बेबायदि फट'खौ बोरै एडिट खालामो भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। फार्स्टआव गुगोल जेमिनियाव थांबानो जाबाय। गुगोल जेमिनियाव थांनानै नैबे क्रिएट इमेज बेयाव थुनानै होबानो जाबाय। बेयाव थुनानै बे प्लास आइकन नुगोन नै प्लासनि सिम्बल बेयाव थुना हो। बेयाव थुनानै नोंथांनि फट'खौ आपल'ड खालामनानै लाबानो जाबाय जायखिजाया मोनसे फट' जेराव सेल्फि फट'आ साबसिन जायो जेराव फेसआ नोंनिया दा नुयो मोजाङै क्लियार नुयो बेखौ आपल'ड खालामनानै लाबानो जाबाय। आपल'ड खालामखांनानै बेयाव मोनसे फर्म हो। फर्मखौ नोंथांमोना आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनगोन बेनिफ्राय कपि खालामबानो जाबाय। आरो जुदि कपि जायाखैबा नोंथांमोना आंखौ फल' खालामनानै आंनो मेसेज खालामनो हागोन अब्ला आं नोंथांमोननो फर्मखौ मेसेन्जाराव सेन्ड खालामना हरगोन। अब्ला फर्मखौ पेस्ट खालामखांनायनि उनाव बे सेन्ड खालामना हो नेथ'बानो जाबाय। अब्ला जाबाय नै नोंथांमोनाबो बेबायदि फट'खौ गोरलैयैनो बानायनो हागोन आरो ओमफ्राय नोंथांनि ससियेल मिडिया एकाउन्टआव आपल'ड खालामनो हागोन। बेखौ नोंथांमोना बेयाव क्लिक खालामनानै नैबे सेभ नुदोंना बेयाव सेभआव थुनानै नोंथांनि गेलारियाव सेभ खालामनानै लाबानो जाबाय।